आंदो नों आंखौ बायनो नोंखौलाय मा बाल बायनो नोंनि गेसाव मालखौलाय मानो बायनो आंलाय नों खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बाहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बे फंबाया बे बिनानावखौ बिराद गाज्रि कमेन्ट हरदोंमोन जाहैबाय माने बिनानावा कमेन्ट हरनायखौ अरजायाखै किन्तु बिनि कमेन्ट हरनाया नायथाव जायै जाहैबाय इनिखायनो बिराद रागा जोंदों आरोना बे बिनानावा बेखौहाय ओमफ्राय बे बिनानावा एख' गाज्रि भिडिअ लाबोआ जोंफोरबो नायो बेसोरनि भिडिअखौहाय सर्ट रिल्स बेफोरबायसा लाबोयो एन्टारटेनमेन्टनि थाखाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बे फंबाया मा गाज्रि नुनानै कमेन्ट हरखो बेखौथ' हमनानै मोनला जोङो बुजिनानै मोनला जायखिजाया बे फंबायनि सायाव रागा जोंनानै बिनानावा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनो हागोन आरोना रागा जोंनानै स' बिदिब्ला नोंथांमोना खोनासंदो आंना बिमायानो गैया बिब'आनो गैया नोमा गैयाबा मानिफ्राय गावनानै गनाय नोंलाय मानिफ्राय गावनानै गनाय नोमा गैयाबा नोंखौ मा बुंदों आं कमेन्ट हरनायखौ जेबो बाजायाखै नाथाय नोंनि कमेन्टआ नायजाथावा माथो नोंनि कमेन्टआलाय लरग' सोरखौ दुब्रि हायथु होनदो नोंलाय खोब गोजौ नामा नोङो सुना नायनो फैलाय सानैजों बेसेबां गोजौ नों बेसेबां गोजौ आं बेसेबां गोजौ मा होनदों नों आंखौ बायनो नोंखौलाय मा बाल बायनो नोंनि गेसाव मालखौलाय मानो बायनो आंलाय नों मा होनदों आंखौ बायनोबा बायफैनो नोंखौ नोंनि माल गेसावखौ नाङालै आंनो नाङा नोंनि बे माल गेसावखौलाय मानो नांगौ आंलाय गेसाव लेथ्रा फाथ्रा मोनामफैखादों मानसियानो गेसाव मोनामफैखादों थु नों मारै गेसावनि मालखौ नांगौ आंनो थै नोंनि बासिनो फैदों मालायखौ बासिनायनि सिगां गावखौ खनसे आयनायाव नायलाय आयनायाव माबायदि आं बायदि हिनजावखौ मोननो थाखाय नोङो 7 जोनोम लानांगोन बेटा 7 जोनोम नेक्स्टआवहा लाबोदों आङो बे बिनानावनि सोमोन्दै एसे आं बे बिनानावनि आखलखौ मोजां मोनासै इनिखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव बे बिनानावनि एसे गाज्रि आखुखौ नोंथांमोननिसिम दिन्थिनो सानबाय आरो आङो बे बिनानावा सर्ट रिल्स बहुद बनायो आरोना फेसबुक पेजावहाय बियो गावनि जेनो भाइरेल जानो नागिरनानै बनायदों ना मा बनायदों आङो बेखौहाय मिथिला किन्तु गाव दुगैखांनानै जिथुनिखि जेराव जि गाननानै फैदोंमोन बियो बे जिखौहाय बियो भिडिअ केमेरा अन खालामनानैहा बियो थिक खालामदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो हायोमोनबा बेलेग साइडथिं थांनानैबो थिक खालामनानै भिडिअ लाजागौमोन आरोना लोगोफोर किन्तु इयो ससियेल मिडियायाव दिन्थिनो थाखायनो बियो गावनि बे जेरबायाव जिथुनिखि जि फिसा गानना लादोंना बेखौ इयो अपेन खालामनानै आरो माने गानफिनदों आरोना जेराव थेबफिनदों इखौहाय आङो एकदम मोजां मोनासै मा बेहा लाजिनाय गैला नामा बिसोरनि गामियाव मा मानसिफोर गैला नामा गिदिर गोलाव आरो बिहा बिमा बिफा गैया फंबाय गैया नामा बेफोरबायसा खालामना खिथिनो आरे रिल्स बनायदों मोजाङै बनाय मा दरखारमोन इयो मानसिफोरनि सिगाङावहाय इयो जेनेबा इदि हगारनो थाखायहाय जेरबानि जिखौहाय खुलिनानैहा आरो गानफिनलायनाय मा बेलाय इखौ आं मोजां मोनासै आरोना लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना मोजाङै नायदो बे भिडिअखौहाय नैबे जोंफोरा आब'आ गिदिर गोलाव थालिरखौसो जानो मोजां मोनोनो आरोना लोगोफोर बियो माने फेसबुक पेजावहा एन्टारटेनमेन्ट खालामबाय थायो आरोना सम सम भिडिअ लाबोबाय थायो सर्ट भिडिअ लाबोबाय थायो आंबो बिनि भिडिअखौ एन्टारटेनमेन्ट हिसाबैसो लाबोदों आरोना सिरियासलि लाबोआखै स' बे आब'आ बिराद थालिर माने गिदिर गोलावखौ जानो मोजां मोनोनो आरोना फिसा थालिरखौ जानो मोजां मोना जाहैबाय बिदिब्ला नोंथांमोना बे आब'नि बुंनायखौ एसे इन्जय लादो आरोना लोगोफोर आयै लोगोफोर नै जा गिदिर थालिर नै बेबायदि बिराद गिदिर थालिरखौ आं बिराद जानो मोजां मोनो लोगोफोर नै फिसा थालिरखौ आङो एसेबो गाहाम मोना जानो नै जा गिदिर गोलावखा नै जा साइजखा नै लोगोफोर भिडिअखौ जा मोजां मोनखायो आङो जानो लोगोफोर एकदम जा जानो मोजां मोनखायो आं बिदि फिसा थालिरफोरखौ जानो मोजां मोना लोगोफोर जि मोजांखा नै जि गिदिर गोलावखा नै लोगोफोर बिराद साइजखा आरो बिदिखौ आं बिराद जानो मोजां मोनो लोगोफोर बिदिखौ बिराद जानो मोजां मोनो आङो जोंफोरहा सासे माने फेसबुक पेजनि एक्ट्रिस आरोना 100%आवहा 50%आनो बियो जेरबायाव जि गाननानै भिडिअ लाबोयो आरोना लोगोफोर बे बुंदों मा हिन्जावफोरा दुगैबा नै बिदि दै गारना लायो मोदोमाव आरो हौवाफोरा दुगैबाथाय नै बिदि दै गारना लायो मोदोमावहा नंगौना नङा दे लोगोफोर आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरबानो जाबाय बे बुंदों आरोना नंगौना नङा लोगोफोर जुदि नंगौबाथाय सेंग्राफोराबो सिख्लाफोराबो आंनियावहा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरना हरनो हागोन आरोना नोंथांमोना बिदिब्ला बे बिनानावनि दै सारना लानायखौ नोंथांमोना इन्जय खालामदो
हेलौ लोगोफोर, नै हिन्जावफ्रा दुगैयोब्ला बेबायदि दै गारसनो, नाथाय हौवाफ्रा दुगैयोब्ला बेबायदि दै गारसनो ना गारसना? खोन्थाहरदो दे कमेन्टआव। आयै मा जाजोबखो नोंसोरलाय? बे आब'नो मानो एसे गाज्रि गाज्रि भिडिअ हरबाय थायो नोंसोरलाय? हरनि 12टायाव हरो आरो बिनि उनावहाय गाज्रि गाज्रि मेसेज मानो लिरना हरबाय थायो? बे आब'आ रागा जोंदों। बे आब'आ फेसबुक पेजनि कुइनसो, मिथिबाय? बे आब'नि भिडिअ होनायनि थाखायनो बेसे भाइरेल भिडिअ लाबोग्रा इउटुबारफोरा थांनानै दङ, नोंसोरो मिथिगौ ना? बे आब' गैयाबानो भाइरेल भिडिअ लाबोनायफोरा सोलिला, मिथिबायना? बे आब'आ बेसे मोजां मोजां कन्टेन्ट हगारो नोंथांमोना मिथिगौ ना? नोंसोर मिथिगौ ना? बेनिखायनो आब'खौ डिस्टार्ब होनाङा दे। आब'आ बिराद रागा जोंनानै दं। बिदिब्ला आब'आ रागा जोंनानै मा बुंखो बे आब'नि खुगानिफ्रायनो नोंसोरो खोनासंदो। अब्लाफोर मा नांनायनि बे नोंसिनि मालखौ मानो हरबाय थायो? मा नोंसिनि थाखाय गलाम मोनखो ना माखो? लाजिरोङि, नोंनि नोमानो हर, नोंनि नोमा नोंनानावनो बेबायदि हर। नोंसिनि नोमानावबो बे माला दं, बिनानावनावबो माला दं। बा नोंनि नोमा नोंनि नोंनानावनो हरनानै देखायनो हाया होमबा? मा नांनायनि? नायनोबा बाजै नै आंना राखांदों मादों बिदि नुबाय आरो ओरै खालायनानै देखाय हरलायलायबावो। लाजिरोङि सासे मानसियाथ' मैया ओरै जाबाय, आंहालाय हिनजाव नंबाय हमबाय, ओमफ्राय आंथ' फेसखौ देखायखाया, ओरै खालामलायनानै देखायहरबाय। लाजि गैयि। आरो नोंनि नोमा नोंनि नोंनानावनो हरबानोथ' जायोना, जोंनोलाय मा दरखारनि हरनांगौ? नोंनि नोमा नोंनि नोंनानावबो जोंनि बायदि माला दं, मिथिबाय? लास्ट भिडिअ आङो लाबोनो थांगासिनो, बेनो लास्ट आरोना लोगोफोर। सोर पानिपुरि लाबार, सोर पानिपुरि जानो गोथाव मोनो, बिसोरो दिनैनिफ्राय बे भिडिअखौ नायबाथाय एलार्ट जागोन आरोना, मिथिबायना लोगोफोर? एलार्ट जागोन। ओरैबायसा लेथ्रा खालायदों बे पानिपुरि हायखांग्रा, मा बुंगोन बेखौ, खुस्लिदोंनो बियो ओरै खालामदों, मिथिबायना? लोंदों, बिनि उनाव आरो गावनि आखाइखौहाय बियो मिनारेल वाटार 1/2 लिटारनि दै बथलजोंहाय आखाइ सुदों, बेयावनो जेराव जोङो पानिपुरिखौहाय आलु होनानै ओरै हायखां जोङो जायो, दै बिनि माबा लगायनानैहा, पानिपुरि दैयाव लगायनानैहा, बे दैयावनो बियो आखाइखौ सुदों आरोना लोगोफोर, बेयावनो आखाइखौ सुदों। नोंसोरो मोजाङै नायना ला, ओरैबायसा लेथ्रा खालायदों बे मानसिया। थारमाने आं नोंथांमोनखौहाय दिन्थिनो नागिरदों आरोना, बेनिखायनो लेथ्रा बुस्थु जानायनिसाय मोजां गाव निजेनो पेकेट बायना लाबोनानै मोजाङै थाव एवनानै आलु सालु बयल खालामनानैहा, थिंख्लिं दंबाथाय थिंख्लिंखौहाय दैयाव सोमनानै एसे आखाइजों गाव निजेनो सेफ्लेनानैहाय सिनि होनानैहाय आराम बनायना जानो हायो आरोना लोगोफोर। बाहेराव जास्लायस्लाय न'नि बनायनाय टेस्टआ जोबोद मोजां जायो। होमबा नोंथांमोना बे भिडिअखौ पुरा फुललि नाय, स्किप खालामनाङा। जुदि नोंथांमोना स्किप खालामोबाथाय बे भिडिअनि इन्जयमेन्टखौ लानो मोननाय नङा आरोना लोगोफोर। बिदिब्ला नायदो। नै नायदो माबायसा जादों, खालामदों। नै पानिपुरि एरग्रा गारबादोंनो माबायसा नै जादों, नाय लोगोफोर, नायनानै ला। नोंसोरो बिराद मोजां मोनोना पानिपुरि जानो? नै बोरै खालामदों नाय, मोजाङै नायना ला भिडिअखौ स्किप खालामालासिनो। इनि आखाइखौ बोरै सोमब्रदों नाय, जासे जानानै आरो आखाइखौ सोमब्रबावदोसो, नाय बोरै जाहोदों नाय। बेनिखायनो जाय पानिपुरि बिराद गोथाव मोनो बिसोरो आसामनि बाहेराव जायाबानो जाबाय। बेथ' आसामनि बाहेरनि भिडिअसो, जोंनि माबानि नङा आरोना, आसामनि नङा इयो। दिल्ली मुम्बाइफोरनि जाहैनो हागौ आरोना लोगोफोर बे भिडिअआहाय। नै बे दैखौ होबायानो, नाय लोगोफोर, जिथुनिखि गावहा आखाइ सुदोंमोन ना, बे दैजोंनो जाहोबाय आरोना। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेसेबांनोमोन। भिडिअआथ' एसे गोलाव जाबाय। जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानैहा मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो सोरबाफोर जुदि आंनि भिडिअखौ नायनानै जुदि साबस्क्राइब खालामाखैबा
हाबनांगोन दे लोगोफोर अननानैहा साबसक्राइब खालामना थांबानो जाबाय बिदिब्ला बाय बाय